प्रिमियार श' जे खिथेरनि जों दा आखायाव लाबाय दा कालचारेल प्रग्राम जागासिनो दा जोबनायनि लामायाव दङ आं लुबैयो रायजो राजाफ्रा आंखौ जानिखि दासिमावहाय जेब्ला आङो एबार आं मुभिखौ मोनबा बानायबाय जेसेबां हानायखिनिखौ आं पाब्लिकफोरनिफ्राय आं सापर्ट मोनबोबाय थादों थिग बिदिनो जेब्लायबो अराय समबो आंखौ रायजो राजाफ्रा सापर्ट होलांबाय थागोन होननानै आं सानो आरो आं लुबैदों जेब्लायबो आंजों लोगोआव थाबाय थागोन रायजो राजाया आं बेखौनो खावलायनो सानो रायजो राजाखौ अब्लानो आङो माने जोंबो बे आरबि टीमआ आंनि आरबि टीम प्रडाक्सना माने जों जिरायनाय नङा आरो मेंनाय नङा बेबायदिनो आङो मिउजिक भिडिअखौथ' आं बानायलांबाय थाखादों माबाखौबो मुभिखौबो आङो बोसोराव खेबसे गाहाम खालामगोन आरो नेक्स्ट बोसोराव आङो माने आं बेबायदि एक्सन मुभि बानायनाय नङा आं कमेडि मुभि बानायगोन आरो दा दिनैनि प्रिमियार श'आवहाय जोङो क'क्राझारनि डिसि मेमआ जोंना गावनि उसुबिदा मिटिं इम्परटेन्ट मिटिंनि थाखाय फैनो हायाखै दा मेम सासे फैनानै दङ सार्कोल अफिसार मेम दङ दा बिथांजोंबो नोंसोर रायज्लायनानै लानो हासिगोन आरो रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं बयनोबो बेबायदिनो आं सापर्ट मोनलांबाय আজি ওপেনিং সেরেমনি প্রিমিয়ার শো আমি 2021 পৰা এই ফিল্মৰ ষ্টাৰ্টিংটো কৰিছিলোঁ ফেব্ৰুৱাৰীত কিন্তু মাজত কোভিড আৰু লকডাউনৰ মাজত আমি চিনেমাটো ওলাব নোৱাৰিলোঁ আৰু এই বছৰত যাতে এতিয়া এই পূজা বতৰ আৰু আমাৰ বড়ো ৰাইজ আৰু বেলেগ আমাৰ বিটিচি অঞ্চলত যিমান চিনেমা ভাল পোৱা ৰাইজসকলৰ কাৰণে এই কিতেৰ চাউথনটো আমি আজিৰ দিনত ৰিলিজ কৰা হ'ল আজি আমি প্ৰিমিয়াৰ শ্ব'টো ইয়াত ৰাখিছোঁ তাৰপিছত আমাৰ বিভিন্ন বিটিচিত য'ত আমাৰ চিনেমাটো ৰাইজলে চাব বিচাৰে আমি তাত লৈ যাম আৰু অতি সোনকালে আমি অক্টোবৰ মাহতে আমি চিনেমা হলত ৰিলিজ দিম মোৰ বেষ্ট উইচেছ থাকিলে হিটাৰ টিমৰ প্ৰডিউচাৰ মিছেছ ব্ৰহ্ম আৰু এণ্টায়াৰ টিমটোলৈ মোৰ আন্তৰিক শুভকামনা থাকিলে আৰু যিসকল ইয়াতে অডিয়েঞ্চ আছে তেখেতসকলৰো শুভকামনা থাকিলে আই হোপ ইউ অল উইল এনজয় দিছ মুভি